हेलो एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआवहाय बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय मोनसे जोबोर इम्पोर्टेन्ट भिडिअ लानानै फैदों नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय स' लोगोफोर बे भिडिअआनो जादों जोंहा बिफां गायनानै फट' आपल'ड खालामनायनि सायाव आरो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो मिथिनो मोनगोन लोगोफोर जोङो बयबो मिथिखाबायानो गाबोन एबा फैगौ 17 सेप्तेम्बर थारिखखालि जोंनि आसाम सरकारा जोंखौहाय नखरफ्रोमबो जाय नखरावहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोर दङ सेल्फ हेल्प ग्रुप आफादावहाय जाय आइजोफोरहा दङ बिसोरनि नखरावहाय फांफा बिफां गायनानै फट' आपल'ड होनांगौ बे फट' आपल'ड होनायखौहाय दासिमबो माखासे सुबुंफोरा मिथिजोबाखै बेनिखायनो आङो बे भिडिअखौ दिनैहाय लानानै फैदों आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनगोन आरो आंनि बे भिडिअआ एसेब्लाबो नोंथांमोनखौहाय हेल्प होगोन बेनिखायनो आङो आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो रोंदोंब्ला नोंथाङा नोंनि खाथि खाला थानाय माखासे आइजो माहारिफोरखौ जाय बिथांमोनहा रोङाखै बिथांमोनखौहाय फट' आपल'ड खालामनायाव नोंथाङा हेफाजाब होगोन होननानै आङो आसा खालामबाय बिदिब्ला लोगोफोर जोङो गिबियावनो डाउनल'ड खालामनानै लागोन प्ले स्ट'रनिफ्राय GPS केमेरा आरो बेनि उनावहाय अमृत ब्रिक्शा आन्दलन एपखौ जोङो डाउनल'ड खालामनानै लागोन आंना डाउनल'ड खालामखानाय लोगोफोर GPS केमेराबो डाउनल'ड खालामखानाय आरो अमृत ब्रिक्शा आन्दलन एपआबो डाउनल'ड खालामखानाय स' दानिया अमृत ब्रिक्शा आन्दलनाव थांनायनि सिगां जोङो गाबोन 17 सेप्तेम्बर थारिखखालि फुंनि 6 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम आरो बेलासिनि 1 रिंगानिफ्राय 4 रिंगासिम बेखिनि टाइमावनो जोङो फट'खौहाय आपल'ड खालामनो नाजानांगोन आरोखि लोगोफोर बेनि उन एबा सिगाङावहाय खालामोब्ला जानाय नङा स' जोङो गिबियावनो GPS केमेराजोंहाय फट'खौहाय खेबनानै लागोन इंलिसाव थुगोन नेक्स्ट होगोन लकेसन बिसोरखौहाय गासिबखौबो अन खालामनानै लाजोबगोन नेक्स्ट थुगोन बेखौ एलाउ खालामगोन आंना डाटाया अफमोन डाटायाबो अन जानांगोन आरोखि नोंसिनाबो लोगोफोर डाटा दानिया अन जाबाय लोगोफोर आङो बेवहाय फट'खौ खेबथ'ला आंनावहाय खेबखानाय मोनसे फट' दंखायो आङो बेखौ दाहाय आपल'ड खालामनानै दिन्थिनायगोन आरो लोगोफोर आं बेखौ दानिया आङो थांदिनि अमृत ब्रिक्शा आन्दलन एपआवहाय दानिया आङो थांगोन लगइन फर्मआव लगइन फर्म बिदि फैगोन दानिया बेवहाय जोङो थुनांगोन मबाइल नाम्बार आङो आंनि मबाइल नाम्बारखौनो होनोसै दानिया क्लिक हियार टु गेट वान टाइम पासवार्ड नैबे OTP आवहाय थुनांगोन लोगोफोर दानिया आंनाव OTP फैबाय नै 428274 साबमिटआव होनोसै दाना नै आंनिया रेजिस्ट्रेसन नाम्बारा फैबाय नै जोंना रेजिस्ट्रेसन नाम्बारा बेखौ जोङो स्क्रिनशट खालामनानै लाखिनांगोन मानोना उनाव जोंनो रेजिस्ट्रेसन नाम्बारा गोनांथि जागोन दानिया आपल'ड प्लान्टेसन इमेज नैबाव थुदो प्लान्ट नेमखौ होदो जोङो मा बिफां गायदोंमोन आङो ओरैनो होनोसै नैबे आमारिखौनो होनोसै नों जेखौ गायदों बे बिफांखौहाय सेलेक्ट खालामनानै होनो हाबाय आरो गोबां दङ बेवहाय गोबां बिफांफोर दङ जेनेबा आं बेखौ होआबा बेवहाय गोबां बिफांफोर फैगोन आरो नै आङो आमारिखौ होनोसै दानिया चुज फाइलाव थांनानै जोंना खेबखानाय दङ नालाय दहाय GPS केमेराजों खेबखानाय फट'खौहाय जोङो आपल'ड खालामगोन बेनिखायनो फाइल्सआव थांगोन दानिया आंनि GPSजों खेबखानाया गेलारियाव दङ नैबेनोमोन आंनि खेबखानाया दा आङो फाइलखौहाय सेलेक्ट खालामनानै होबाय दानिया आङो साबमिट खालामसिगोन जोङो बिफां गायनाय फट'खौहाय मोनथामनि बारा आपल'ड खालामनो हानाय नङा लोगोफोर मोनथामनि बारा आपल'ड जानाय नङा आरोखि
दा आपल'ड जाबाय नै लोगोफोर लिस्ट अफ सिडलिं प्लान्टेड आमारि आङो जायखिजाया गय बिफांखौनो बेवहाय आपल'ड होथ'दों आरो दिनैनि होनायाथ' जाखानाय नङा नालाय गाबोन 9टानिफ्राय 12टानि गेजेराव होनायासो जाखागोन नालाय लोगोफोर आङो नोंसोरनो दिन्थिनो थाखायसो बेखौहाय भिडिअ बानायनाय जादों आंनिया मोननै जाबाय नै दाख्लि सिगां होनाया नैबेयो गल्ड लेमना ओमफ्राय दिनैनिया नैबे आमारिया जोङो सार्टिफिकेट डाउनलड खालामनांसिगोन दानिया नैबे प्लेट्स सार्टिफिकेटआवहाय जोङो सार्टिफिकेटखौ मोननाय नङा बेनिखायनो जोङो गुगोलाव थांनानै सार्च खालामनानैसो नायनांगोन आरो सार्टिफिकेटखौ मोननो थाखाय सोरनिबा मबाइलाव जानाय नङा जोङो लिंकखौनो मोननाय नङा आरो आंनियावबो जाया बेनिखायनो सासे आब'आ आंनो लिंक हरनानै दोन्दोंमोन सार्टिफिकेट डाउनलड खालामनो थाखाय अब्लाबो आं नोंथांमोननो देखायहैनि गुगोलाव थांनानै गुगोलाव अमृत ब्रिक्शा आन्दलन आंनि मबाइलाव लिंकआ फैया लोगोफोर बिसोर नंजोबा नैबे 2023 रेजिस्ट्रेसन बेबो नङा एबि आसाम रेजिस्ट्रेसन बेबो नङा अमृत ब्रिक्शा आन्दलन रेजिस्ट्रेसन बेबो नङा बेनिखायनो आङो सासे आब' हरनाय लिंकआव हाबनानै नोंथांमोननो दिन्थिनोसै आरो सार्टिफिकेट डाउनलड खालामनो थाखाय लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होगोन आं लोगोफोर नैबेनो लिंकआ दानिया आङो लिंकखौ खेंबाय दानिया नैबे सिन मोनथामावहाय थांसिगोन दानिया नैबे टेग प्लेट्सआवहाय अब्ला गाहायाव बोख्लायदो दानिया जोङो मोनबाय नेम नैबावहाय जेन्डार नैबाव डेट अफ बार्थ मबाइल नाम्बार रेजिस्ट्रेसन मबाइल नाम्बार नोंथांमोननि जायगानि पिन नाम्बार पिन कड ओमफ्राय नैबे डिस्ट्रिक्ट आं थुनानै होनि मबाइल नाम्बार डिस्ट्रिक्ट क'क्राझार टेग प्लेट्स दानिया नैबे डाउनलड सार्टिफिकेटआव होनोसै आङो सिगां डाउनलड खालामखांखाबायमोन अब्लाबो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आङो डाउनलड खालामनोसै आरो डाउनलड जाबाय बेनो लोगोफोर जुगामि ब्रह्म फैबाय सार्टिफिकेटआ स' बेनोमोन आरोखि लोगोफोर भिडिअआ अब्ला दिनैनि थाखाय बेनोमोन बाय बाय